गांसो जागासिनो मा बिलाइ दंखिसो ने दंखोलायलाय बावनो दं मोनफैबाय नै माइरं उन्दै मोनफैदों मांखिया नै नै কি বটন থব নেকি এই ঠঙালি কাই অংকাৰ তলদা পৰি যাবগা নিচিয়াও ই দেখ बारा मोजां दसे गेलेहैनोसै गोजौआव थांनानै गेलेनोबो मोनथाराखै फिसाजोआबो उधर कार है पानी टिंके अपना नहीं हाँ ये तो पानी ना है टिंके खाली खाली पानी ना है ऊपर ना है क्यों सालिबो नालागे एखेबारे दिया दे देना एतो आरो की आरो ओलाबो तो एतो बेसी हल नेकी रड দি থৈ দিবি যিমানখিনি বেছি হয় পিছত কেতিয়াবা পকৰা মকৰা বনালে দি দিবি এয়া হৈছে লৈ যাম এতিয়া আপোনাৰ নিচিনা হ'ব খুজো মই ভাবি এনেকে নহয় কি খাব লাগে বেছি বেছিকে ভাত খাবি আই বাবু ৰ इधर आ डांस करो नाच के दिखा डांस करो बाबू आमी जाम हाँ टाटा टाटा बोल टाटा बोल बाय बाय दे ইমান গুচ্ছাটা ইমান খংটার বাই বাই দেখো মাংকি বাই বাই বন্দর आं दिनै संगोन अमा बेदर माबा सरि दाउ बेदरजों अनला Onla. दाउ बेदरनिया रानबाय नै मोजां एवनानै लाबाय आरामनो फ्राम फ्रामनो एबार दै होना रुनानै लानोसै आरो दाउ बेदरखौ नै टमाटरखौ एवनानै लाग्रोनोसै एवनानै बेयाव दै होनोसै दै होनानै फुदुंनोसै आरो दैखौ फुदुंनानै दाउ बेदरखौ हरनोसै सामब्रामखौ एवनानै लाग्रोनोसै ओमफ्राय नै आङो इयाव दाउखौ माबानानै दै होनानै मोजां फोमोननानै लाग्रोखाबाय अनलाजों दाउजों संगोन नालाय कालारा मोजां फैयाखै दे बेयाव नङाबाथ' ओरैनो बिराद मोजां जाबाय आरो गोमोनो याव बानायनोसै आरो दिनै कुकारावनो जागायनाय खराही हुरु कुकारते बानाम आरोखि अनला खारी पियाजটো ইয়াতে আগত তেল দি ফ্ৰাই কৰি লম তাৰপিছত টমেটোটো ফ্ৰাই কৰিম
টমেটোটো সিজাইলে ইয়াত পানী দিম। পানীটো গৰম হলে এইটো চাউলৰ গুড়াটো দি দিম আৰু তেলটো গৰম হৈছে চাগে অলপমান জিৰা দি দিম। তো দি দিম टमाटर दिसे टमेट'खौ होनानै एवबाय आरो दा नमक दिसे हालदै दिमल नै हालदै होनोसै दैखौ माने एसे बुरजा होनांगौ आरो ना कुकाराव नै दैखौ बुरजा होआबाथाय माने अनला ओंख्रिया माबायोना एसेयावनो गोदोयो पानी पानी অলপ বেছিকৈ দিব লাগে ইয়াতে অলপ পানী দি তো মিক্স কৰি লম চাউল পানী গৰম হলে এটু দিব লাগে सामब्राम गुफुर होनसै हाइजें सामब्राम गुफुर अदरक और बगा रसुन अनलाखौ होनसै एबार आङो खारदै होनायखौ खिथिनो बावदों आरो ना खारदैथ' नङा सदा होदों आरो दसे फिदिंबाय थानांगौ नङाबा अनला ओंख्रिया गोदोयोना ओरैहाय नै गोदौबाय नै जा मोजां गोदौखाबाय एबार आङो बेयाव दाउ बेदरखौ होनसै दाउ बेदरखौ नै अलरेडि आं दाउ बेदरखौबो नै बिदि माबानानै लाखादोंमोन फोमोननानै नै फोमोननानै लाखादोंमोन आरो दा दाउ बेदरखौ इयाव होसनसै आरो बिराद खस्थ' आरोना नै अनला ओंख्रि संनाया कुकाराव संनाय ना बासन गिदिर गैया नालाय गोदौफावनो नागिरबाय नै आं नै सारायाव चेन्ज खालामनो नागिरदोंमोन नाथाय जाया कुकार मोनसे जाबाय नै ओंख्रिया
बेलेगनोबो हरनांगौ नालाय माने बेलेगसो संनो थिनदों ओंख्रिखौ बेखायनो आङो माखासे हारसानि रायलायबाय आरो नै माने जोंनि ट्रेडिशनेल डिशआ मा मा बेखौ सोंदोंमोन नालाय जों अनला ओंख्रिखौनो बांसिन गोथाव मोनो अनला सबाय साम' बेखायनो आं अनलाजों दाउजोंखौनो संना हरनोसै आरो जानाय नायथोंसै माबायदि मोनजायो जोंनि ओंख्रिया माबायदि गोथाव मोनगोन ना मोना माने एरथाव जालानो आरो बेयाव बिराद माबा बरथिक जाबायना कुकार गंसे जाबाय कुकाराबो फिसासो नालाय नै एसे गोदौबाथाय मोननायाथ' मोनखाबाय बेदरा अनलायाल'सो एसे माबानांगौ आरो मोजां मुजि होनांगौ गोदौबा एसे गोबाव गोदौ होनानै आङो दुन्दिया होनानै खांसै आरो गोदौबाय नै जा मोजां गोदौबाय जा गोजौ गोजौ गोदौखाबाय नै मोनसिगोन आरोना इयो हं हं हयासे बारा रोङाबो नालाय हारसाबो लगाय मोन्देर माने एसे बुजिनायनि नायनो होननायखाय जानला मोनला रायलायना होबाय आरो रोङाबाबो जि एसे रोङो बेखौनो गोथावाथ' मार गोथाव जाखासिगोन इयो एसे गोदौफावथोंसै दुन्दिया होनानै खांसै आरो नै दाउ बेदराबो जा गिदिर गिदिरमोन आरो ओमफ्राय हानानै फिसा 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 खालामदों बारा गिदिर गिदिरबा मोना मोना मोनो नैबे एसे गिदिर थादों आरो अनगुरा तो माने फालके हिजिब लागे बहुत टेस्टी हब सागे टेस्टिंग करिब लागिब दुनिया पात दी एटु दुनिया पात दी दिम अकमान नै दुन्दिया होबाय दुनिया पात दी दिसे संख्रि होनानै खांसै अनला ओंख्रिया नै ओरैबायदि गोथाव जाखाबायना जोबाबो सिखारनाय नंला इसोर जानानै आं संनायखौ मालाबा संबावसिनसिगोन बायदि मोनबाय आङो नै बेदराबो गेब्लेलायबाय जि गोबाव संबायना आं माने मोना मोना मोनो बेदरफोरखौ बेखायनो आं बिराद गोबाव गोबाव सङो ओंख्रिखौ जानाय नायनो होननायखाय संना हरनोसै आरो मोनजाफेराबो खोमा बिसोरा जोंनि खुसबु आरि ना भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा अन्नानै साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालाम दाबाव थेंक इउ फर वाचिं बाय बाय